खुलुमबाय रायजोफोर ओरैबायदि गोलोमफ्रुजोब्बाय आरो नै ओमफ्राय दा आङो अबाव दंफैयो होनना बुङोब्ला 6 नाम्बार फाथाबारियाव आरो हाग्रायावहाय दंफैयो ओमफ्राय नै आंनि उनथिंजाय नुदों दा मैदेरा ओरैबायदि गोगोम आरो दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला आं एसे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन दा नायदो नै मैदेरा आं एसे बेक केमेरा होनि नै दल'ल' थाखादों ओरैबायदि गोगोमखा नैबे हाथाय गैया आरो बे मासेया हाथाय दङ नै ओरैबायदि गोगोमखा दुगैदोंबो गोगोमल'खा नै दा आं एसे मानि थाखाय बेयावहाय दंफैयो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दङ बे मैदेरा हाग्रानि नङा आरो न'नि फरेस्ट बिफाननिफ्राय लानानै फैदों दा बे 6 नाम्बार फाथाबारिनि हाग्रायाव मैदेर मानै लानानै मानो फैदों आं एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो देखायगोन बेयावहाय बे 6 नाम्बार फाथाबारि हाग्रायाव ओरैबायदि हाग्रानि मैदेर दङ सानफ्रोमबो गामि ओनसोलाव थांनानै बेबायदिनो गामिनि आबाद खेथिफोरखौहाय नुकसान खालामो आरो जाहैयो जेरै गय आबाद जुखाम आबाद ओरैनो थालिर आबाद दा बिथांमोना नैबे न'नि मैदेरखौ लानानै फैदों बे 6 नाम्बार फाथाबारिनि हाग्रायाव आरो आयु फायमा हं होनलायखायो डेन्जारलै हाथाया गोगोमखा नै हं होनलायखायो बाबु गोगोमखा बिदिखौखि सोमखा जाजायोलै हाग्रायाव लोगो मोनलाखि आग्लासो ना नाबथानो हायो ना मानो हायो गोगोम अयथासार गोगोम नै दुगैनायसै दां नै ओरै फैयो होद लेवरा हाग्रा जानो नागिरदों नै अयथासार गोगोमखा हाथाया अयथासार गोलावलै मा हांख्रायो नै हाग्राखौबो सोरबा सावना होजोब्बाय आरोना नै खामगासिनो दङ ओमफ्राय एकदम ओरै खोलाहानिफ्रायनो सावनानै होदों आरो 6 नाम्बारनिफ्रायनो नुबोदों आङो 6 नाम्बार खोलाहानिफ्रायनो ओमफ्राय नैबेयावहाय फरेस्ट बिफानने सानबासो बेयावनो थागोन आरो ओमफ्राय रेडिअ कालार होगोननो मैदेरखौहाय जिपिएसान होनदो गोदोनायाव गानहोगोन जाहैदों बेयावबो हनै ब्लाम खामबावबाय हनै मैदेरनि खाथियावनो माने रेडिअ कालार गानहोगोन आरोखि गोदोनायाव मैदेरखौहाय माने जिपिएसान जाहैबाय माने मैदेरा अबाव थाङो अबाव थाङा बहाय मा खालामदों बबे साइडजों दं फुरा नुजोब्बाय आरोखि होमब्लाने दा नै बेयावहाय दङ मैदेरा बे न'नि जाहैबाय बेयाव आं सावना होखादों नै ब्रामनो खामगासिनो दङ ओमफ्राय दा हाग्रानि मैदेरखौ नायगासिनो दङ लोगो मोनाखै आरोखि बबे साइडआव थादों दा ओरैबो थांनानै नायहैबाय ओमफ्राय खोलाहाबो नायहैगासिनो दङ दा गोबांथार गामिफ्राव डिस्टार्ब खालामहैयो आरो बेबायदिनो बारि बागानफ्रावहाय बिदिनो खेथिफ्रावहाय बेबायदिनो माबा खालामो आरोखि दा आंबो जास्ट बेयावनो फैदोंमोन ओमफ्राय दा हाग्रानि मैदेरखौ लोगो मोनाखै नालाय नङाब्ला आं एसे मोजां दिन्थिगौमोन बेयावहाय ओंखाम जानाय जाथ'वाखै भात खवा नाय ना दादा आच्छा दा लाभ कटफोरा आनिছিল बोले कैसे मानास कय दिन লাগিল 3 दिन লাগিল ना আঠিটা কি কৰিব বুলি কৈছিল दा एकदमबारे जागाते देखायफाबो ना माने गोदोनायावहाय रेडिअ कालार गानहोगोन आरोखि ओइ किबा मालाटा सिङिब नाखि बेल थाकबो হয় নাকি আচ্ছা सिङि फैलाबा नाफारिब माने गोदोनायावहाय गानहोगोन आरोखि माने बोसोरथाम बायदि थाखायो नै 3 बोसोरमान थाखे बले ना बिदि होनदों आरो बे माबाया मालाया ओमफ्राय होमब्लाने मैदेरखौ नुजोब्बाय आरोखि नैरैहाय संगासिनो दङ मा ओंख्रि जाखोयो आलु बिदि आरो फुरानो दा मैदेराखौ लोगो मोनाखै लोगो मोनबायथाय माने बेखौहाय हमबाय आरोखि हमनानै नै बैग्रिखौ जानोसै आं थाइसे ओमफ्राय बेखौहाय माला गानहोबाय आरोखि
माने ग्रुपनि गेजेरावहाय मासेल' थायोनो आरोखि बे मासेयानो लिडार बायदि जाहैबाय ओमफ्राय बेखौ गानहोबाय था माने ज' ज' थाखायो नालाय नुबाय आरो ओमफ्राय नोंसोरो उन्दुनायसो नामा दे बरिया होमब्ला आं हाग्रानि मैदेरखौ नुवाखिसै बा आंथ' मोनाजासेबो थाबाय थानो हाया जाहैबाय बिसोरजों ओरैबो सावना होजोबदों नै ओमफ्राय आं दा 6 नाम्बार फाथाबारिजोंहाय नामायदों आरो नै ओरैहाय मैदेरखौ नागिरगासिनो दं सिङाव हाबनानै लोगो मोनाखै आरो बबे खनाजों दंथाय ड्रनजोंबो नायदों ओइथिंजाय ओमफ्राय हाग्रायाथ' बै एसे सोनाबजोंहाय एसे जेहेब दं आरोना ओमफ्राय मैदेराखौ नुवाखै दायो बबे खनाजों दंथाय माने मैदेरखौ एसे माबायदि हमो आं एसे देखायनो नागिरदोंमोन हाग्रानि मैदेरखौ गैया उनाव ट्राइ खालामफिनगोन आं माने सारमोन फैबावगोन गोजौनिफ्राय बिदि होनदों आरो ओमफ्राय दा दिनैथ' लोगोआनो मोनखायाखिसै मैदेरखौ नागिरगासिनोसो दं आरो आं देखायनो हानाय नंला आरो जास्ट देखायबाय होमब्लाबो नैबेफोर गामिफ्रावनो फुरा फैयो आरोखि मैदेरा